खुलुमबाय आंनि मुङा रजनी बसुमतारी साननैसो सिगां बिथां मन्त्रि बिश्वजित दैमारिया बर' ख्रिस्टियानफोरखौ लानानै प्रेसाव खुरां बुंदोंमोन बिनि बागै फंनैसो बुंनो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों जोबजासिम अन्नानै नायलांदो बिथाङा मा बेसिसआव बर' ख्रिस्टियानफोरखौ बुंखो एसटिआव थानो ना माइनरिटियाव थानो थिरांथा ला होननानै बिथांहा मा राइट दोङो बिथाङा सोर बिथाङा बर' माहारिनि कास्टडियान नामा बिथाङा बे गिदिर जिथु बर' मोनसे जाथि बर' माहारि बिनि फिसा मोनसे पार्टसो जेरै आं बर' माहारिनि मोनसे फिसा बाहाग बेबादिनो बिथाङाबो मोनसे फिसा बाहागसो बिथाङा मानो सानना लाखो जे बिथाङा माने धोरोमनि अनुजायै सोर मा धोरोम लादों बिनि सायाव दिपेन्ड खालामनानै भितराव थानो ना बाहेराव थानो बेखौ थिरांथा लानो साजेसन होनायनि मा राइट दङ बिथांहा जेब्ला 35-40 बोसोर सिगां जांख्रिथायारि फैदोंमोन बर'फोरनि गेजेराव बिर जोहोलावफोरा ओंखारलांदोंमोन गावनि जिउ बावबाय गोबां मुंख्लं जाबाय गोबाङा बुख्रुब जाबाय आखाइ खोमाबाय आथिं खोमाबाय गोबाङा जोबथेसालियाव दोनजाबाय दाबो गोबाङा दोङो जेरै आदा नाब्ला बेजोंनो लोगोसे गोबां आदामोन फंबायमोन दाबो जेलाव जोबथे जाना दोङो मा बिसोरो जेब्ला बर' माहारिखौ जौगाहोनो थाखाय बर' माहारिनि सार्भाइभेलनि थाखाय बिथाङा लामायाव फैदोंमोन एब्रा हाग्रायाव थांदोंमोन होमबा बिथांमोना गावबा गावनि धोरोम सोंदोंमोन नामा आरो बिसोरो मोनसे धोरोमनिमोन नामा मा खुरां बुंनाय जाखो नोंथाङा बुंदों ख्रिस्टियान धोरोम लानायफ्रालायनो माने गावनि राव हारिमुनिफ्राय गोजान जालाङो होननानै मा बेसिसआव बुंदों नोंथाङा सार्टिफिकेट राननो मा राइट दोङो नोंथांखौथ' जों बुंनो थाङाखै जे बै गबनाय नावनिफ्राय बारख्लायनानै गिख' बादिहै गुबुन मोनसे पार्टियाव माने थांनाय बिसोरनि कालचारखौ नोंथाङा लाबाय बेखौथ' जों नोंथांखौ बुंनो थाङाखै नोंथाङा गावनि फायदानि थाखाय BPF गारलाङो ना मा गारलाङो गारलां जेराव मोनजायो जेराव सुबिदा मोनदों थां नाथाय जेराव दङो बेयावनो थानानै बर'खौ बर' माहारिनि थाखाय मावना आरो मावदोंबो नोंथाङा जों बेखौ बुंनो थाङा जों नोंथांनो प्रश्न खालामनो थाङा बर' भाषाखौ गारनानै माबायदि संस्कृतआव अभारटेकिं खालामखो बर' मानसि जानानै माबायदि मा मोखांजों संस्कृतआव अभारटेकिं खालामखो नोंथाङा बेखौथ' जों सोंनो थाङाखै नोंथांनि चइस बेयो माबा संस्कृतआव खालामोना नेपालियाव खालामोना माबा तुलु भाषायाव खालामोना मावरि भाषायाव खालामोना खालाम जों नोंथांखौ बुङा जे बर' नंला बेयो होननानै नोंथाङा जुदि बाथौ फुजियो गुड फर इउ नोंथाङा जुदि हिन्दु मोजां खुरां नोंथाङा जुदि ब्रह्म सोलिलां बेयो जुदि नोंथांनो स्रांखौ होदों नोंथांनो सान्थि होदोंबा
नाथाय सोरबा जुदि गावनि मोजांथिनि थाखाय सोरांखौ नुहुरनानै जुदि ख्रिस्टियान धोरोमखौ नाजावदोंबा फालिदोंबा फालिथों। धोरोमा माबादि माब्लानिफ्राय बे धोरोमा बेसिस जाखो एसटिनिफ्राय एरख्ल'जानायनि न'खर न'खर बर'नि जोहोलावफोरा बिर जोहोलावफोरा गावनि जिउ बावलांबाय। गोबां न'खरा माने सानस'हायै सहायनांबाय। जोंनि न'खरनिफ्रायनो आदा सासे गोमालांबाय। आइ आफाया बिनि थाखाय गाबै गाबै थैलांबाय। आब' सासेनि फिसाला बुथारजाबाय। माने बुंथावै महराव बिनि मोदोमखौ थफ्ला जुनानै हरदों बेनो। बिसोर गावनि फायदानि थाखाय खालामनाय नामा? बिसोरबोथ' बर'नि माहारिनि जौगाथिनि थाखाय सार्भाइभेलनि थाखाय हारि हिसाबै थांना थानायनि थाखायसो बिसोर नांलांबाय। बिथांमोननि नांनायनि लामाखौ क्रिटिकिं खालामनो हागौ बे गुबुन खुरां, जोंबो खालामो। नाथाय मेन इज अ प्रडाक्ट अफ देयर टाइम। बे समाव गावनि बोलोजों बुद्धिजों गावनि साननाय हनायजों जि मोजां नुबाय, जि लामा नुहुरबाय, जि लामाजों बर' हारिखौ जौगाहोनो हागोन होननानै सानबाय, बे लामाखौनो बिथांमोना बे समाव लाबाय। हयथ' दाबायदियाव बिथांमोना बेलेग लामा लागौमोन नांनो थाखाय, गावनि राइटनि थाखाय, नाथाय नांलांबाय। थ' नोंथांहा जेबो राइट गैया बै मुंख्लंफोरखौ अपमान खालामनो थाखाय, बै मुंख्लंफोरनि न'खरफोरखौ अपमान खालामनो थाखाय, दुखु होनो थाखाय। नोंथांखौ जों बुंनो थाङाखै नोंथाङा मा खालामदों हारिनि थाखाय, बेसे आर्मि पुलिसजों बुख्रुबजाखो, बेसेबार जेलाव लांजाखो, नोंथांनि न'खराव बेसे खहा जाखो, बिनि हिसाब गैया जों। नाथाय नोंथाङा गावनि फायदानि थाखाय हारिखौ दाफान, हारिखौ थुब्ला जोखावना दानागिर। जि पलिटिकेल पार्टियाव नोंथाङा दोङो, बे पलिटिकेल पार्टिनि कालचारानो बेनो धोरोमखौ लानानै पलिटिक्स खालामनाय। नाथाय नोंथाङाथ' बेनिफ्राय एसे गोजान थानो हायोना, हारिनि मोजांनि थाखाय, हारिखौ खौसे खालामनो थाखाय। नोंथाङा बेखौथ' बुंनो हायो बे थिग जानाय नङा, बर'आ बर'आनोसै जोंना होननानै बुंनो हागौमोन ना। जुदि नोंथाङा गावनि गोसोनिफ्राय नङा बुंजानानैसो बुंनो थोनजानायखायसो बुंदोंब्ला बेखौबो बुंनो हायोमोन ना। এইটো মই কৰিব নোৱাৰিম, মোৰ কমিউনিটিক, মোৰ জাতিক মই মানে দুভাগ কৰিব নোৱাৰো, মই বিশ্বাসঘাত কৰিব নোৱাৰো होननानै नोंथाङा बुंनो हायोमोन ना। मानो बुंनो हायासै? फिउचाराव प्लिज सानै हयै खुरांफोरखौ बुं। नोंथाङा बै थुला मानसिफोर बायदि नङा जाय जिउआव जेबो खालामनो हायाखै, लेखा फरा गैया, साख्रि बाख्रि गैया, ओरैनो थानानै गावनि खुरां खोनासंजायै ससियेल मिडियाफोरावनो रोनावलाबायदों, लिरलाबायदों। बै सुबुंफोरबायदिथ' नङाना नोंथाङाथ' सासे लिडार। नोंथांनि खुरांखौ हाजार हाजार मानसिफ्रा खोनासङो। बेनिखाय साबधान जानांगौ मा खुरां बुंदों, जाहाथे नोंथांनि खुरांखौ खोनासंनानै बै लेखा फरा रोङै, बुजिनो हायै मानसिफोरा मिसलिड जाया। जेराव दङ नोंथाङा बेयावनो था, जोंहा बेयाव बुंनो गोनां जेबो गैया। बेयावनो थानानै बर'नि खौसेथिनि थाखाय, जौगालांनायनि थाखाय नाजालांबाय था, हाबा मावलांबाय था। नाथाय बर'नि बेरेखा हाबा गावनि फायदानि थाखाय दामाव। थेंक इउ, गोजोन्थों।